Hi guys, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। ओमफ्राय आं दिनै थांनो ओंखारदों आदैमोनहानाव आरोखि ना। आदानि फिसाला सिलाकरन दङ। ओमफ्राय बेयाव थांनो होननानै एसे फुंजा खाजा रेडि जाबाय आरोखि ना। ओमफ्राय माया बरमायाव थांनो नागिरदों आरोखि ना। ओमफ्राय एसे खामानि दङ, पार्सनेल खामानि। ओमफ्राय बेयाव थांनो नागिरदों। ओमफ्राय आं बिखौ लोगोफोरजों ड्रप खालामना फैगोन आरोखि ना। देहायाबो बारा मोजां नङा मानिया, मानो होनोबा लोमजाबाय दंमोन नालाय। ओमफ्राय दिनै एसे मोजांसिन जादों, एसे मोजांसिन माने एसे बुहुत मोजाङावनो फैबाय आरोखि ना। ओमफ्राय दा बिराद गरमबो, उपाय गैया थांथारनांगोनो। ओमफ्राय बिनि थाखायनो आंबो हगारहरबाय। हगारहरनोनो गोसो गैयामोन आङो, थेवब्लाबो हगारहरनोसै। ओमफ्राय आइखौ दोनना फैखांनानै आङो थांनोसै आरोखि ना आदैमोननाव। माने मेम'रि हिसाबै थाथों होननानै भिडिअखौ बानायबाय आङो। मायाबो रेडि जाबाय, बिराद हामबायलै इसोरा अन्थाव बाथावनो। आंखौ दोनना फैग्रोनोसै, बिनि उनाव आङो थांनोसै आरो आंबो। थैसोखाजोबना हरबाय आङो, बाहेरा दै लोंनो होआखै, माने होनोब्ला एसे देहाया दासो मोजां जाहांदों नालाय। आरो गरमबाथाय मानसि भिराव दा थाखा, मिथिबाय? साबधान, जानला मेनला नङा इयाव। बाबु आं इसान थांनि दे आदा गेदां लानाव। ओमफ्राय ओंखामखौ खुरना जादो, ओंख्रिफोरा मोनखाजोब्बाय। ओमफ्राय माया बरमायाव थांदो, मिथिबाय? बाज्रा ओंखामा खुरना जादे। आनैया माबायाव थांदो बरमायाव, ओमफ्राय आं इसान थांनि नान्देर लानाव, आदै लानाव, इसानाव राजानि खानाय सिननो थाथ'दे दे। दरा फांलां दा अबेबा थाङोबा। थांनोसै थांनो ओंखारबाय। उन्दुला लांफैदों आंखौ बाइकजों। बाजाराव गाखोखाबाय आं खनसे। आं एगाराव गाखोनो हागोन। So guys, dinay harjila na dang payado ya. Ngayon tang da video banay to bye. Ada channel मालाय नै मोसानो थांनो देलायबाय, रेडि जादो। Hi. माबायदि मोनदो? Mosan थांनाय दा आं मोजां मोनदों। बबेयाव मोसानो थांनो नागिरदो? मुसलपुराव स्कुलनि प्रग्राम दङ ना? mana malay jarong niya maganda na.
नै गाबनानै saya izannya saya nih sana nih amo nang lah benda ladu ke apa deh saling gereja deh di apa deh sana ya rumah berjalan tak kamu sini nah ladu nang laya positif pun nang aduh pasti apa aku kau sisa angin ke mesti ke apa sih ओमफ्राय जोंहानि न' बिथा गोजामायनोमोन आरो बेयावनो थानानै देरनाय जोङो हाग्रा जाजोब्बाय ओमफ्राय आब'लाहानि बिल्डिं बिनानाव गोदै बा नै Sorgesga pangasnya biberean begini orang. iya Sorgesga godoynya oh masih mau kan sudah nggak ini Mas mengenal jadi kira nama oh ini cuci maskara habisin siapa enggak Sabai gimana sabai? Susan sih oh iya Susan ada video sedih nangis 못하야 소리 쏘는다는 다르게 생각을 abang komputer kelas oh 못하구나 bye bye anak gelik meneng nggak dah ya जाखांदों थांफैबाय गारामायानो जालांना दिनै गारामाया गुजुनाया अभार जाबाय दै गुसु लोङै दै गुसु आंनिया दै सेन्सदो बारा जादो गुजुनायाना गयखौथ' गारा ओमफ्राय नै गाइस आंना रावानो जाला ओरैबादि माने दै सोलायना लोंनायजो गरमाव गुसु लोंबाय थानायजो गारामायानो थरायजोब्बाय आरोखि ना ओमफ्राय सफैबाय जोङो सफैनानै ओमफ्राय दुगै लोबै दसे रेस्ट लानाय बादिनो आङो एसे भिडिअ बानायबाय आरोखि ना माने भिडिअखौ मोजां लानाय जादों आं मोजाङै गरम आरो अधैर्य माने मानसिजो माजो जानाय लोंनायखौ माखौ देखायबाय थानो होननानै आङो भिडिअखौनो लानाय जादों आरोखि ना ओरैबादि गरम आंनि जिखौनो अबाव थागोन अबाव मागोन अस्थिर मोनजोबदो आरो देहायाबो बारा मोजां मोनैजो गारामाबो जा थरायबाय थानायजोंबो जागोन ना नाथाय बेनि थाखायनो ओमफ्राय दिनै भिडिअ बेखिनियानो गाइस